समनि रादाब नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आं दङ नैबे क'क्राझार जिल्ला सिंनि गसाइगाव महकुमानिनो कुसुगाव हालामनि नैबे बैरालि प्राइमारिनि बे 2 नं थाफ्लाजरा गामियाव, जेरावहाय नोंथांमोना मिथिनानै मोनखाबाय क'क्राझार जिल्लानि गोबां जायगायाव मैया बेलासिनि गिख्रंथाव बारहुंखाजों सिलिंखार जानायखौ दा बेबायदिनो नैबे 2 नं थाफ्लाजरा गामिनि नैबे गामियाव हाबनाय लामा नोंथांमोना नुनो मोनदों। केमेरा पार्सनखौ आं दिन्थिनो खावलायदों। दा बेबायदि खहा जानाय न'खरफोरखौहाय बैरालि प्राइमारिनिफ्राय रायजोफोरनि खहा सुफुंथाय हास्थायनानै बे प्राइमारिनि दैदेनगिरिफोरा मा फोरमायो फै जों बिथांनिफ्राय एसे मिन्थिनानै लानि। मैया बेलासिनि हरखाब बारहुंखा अखाजों नैबे कुसुगाव हालामनि दाब दाब जायगायाव गोबां सिलिंखार जाबाय। नोंथांमोना नैबे पार्टिनि जानानै नायबिजिरबाय थादों, मा फोरमायगोन? आसा गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम समनि रादाब पर्टेलनिफ्राय दिनै जोंनि बैरालि प्राइमारिनि सिङाव थानाय मैया जानानै थांनाय बारहुंखानि गेजेरजों गोबां जोंनि प्राइमारि आन्दाराव थानाय गामिफोराव गोबाङैनो माने खहा जानानै थांबाय। जेरै 2 नं थाफ्लाजरा, बेवहाय गोबां जोंनि दुखिया हावरिया न'खरफ्रा सिलिंखार जानानै थांबाय आरो बिफां लाइफां धोन सम्पति नस्थ' जालांजोब्बाय। आरो बेबादिनो 2 नं सेखादानि 1 नं सेखादानि गोबाङानो माने जोंनि बैरालि प्राइमारियाव नस्थ' जानानै थांबाय। बेनिखायनो खावलायहरो जोंनि BTC सोरखार मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनिसिम जाहाथे बिथांमोननो रिलिफ हिसाबै जाहाथे अनसुंथाइ हरो। आंनि बुंनांगौआ एसेनोसै। दसे थाथ' 1 सेकेन्ड। दसे थाथ' 1 सेकेन्ड।